गुड मर्निं लोगोफोर नै फुंनि साहा फुदुंलायबाय लोगोफोर गाइखेर साहा हेप्पि दिवाली लोगोफोर बयनिसिमबो अखासो हाबाय माथो दिनै हेप्पि दिवालीयाव लोगोफोर बोरै इन्जय खालामगोन एटम गावनानै लोंलायनोसै आरोना लोगोफोर नै मेथाइ नङाबाथ' जाखाया मेथाइबो जानो लुगैयो अखा हानायाव पेटलाया लाथाया फैजोबबाय जोंहा पेटलाया नै दिनैसो न'आव मा जादों मेथाइखौ जाजोबसिगोन आंबो जालि ओरैनोसो जोंना पेटलाया सानसे न'आवनो थाया नै लोगोफोर दा फुंनि ओंखाम जानानै थांसिगोनलाय दायो 1टा बाजियाव फैसिगोनलाय 2टा बाजियाव